सासे बर' लाइमोन काराटे गेलेगिरि रैसुमै बसुमतारी गुवाहाटीआव जानो गोनां इयुथ अलिम्पिक गेम 2022 आव सायख'जादों। नाथाय दुखुनि खौरां नखराव रांनि आंखाल। सोरनिबा मदद नागिरबायदों रैसुमै बसुमतारीया। आंथ' दा बहुत खस्थ'आव दङ, बहुत प्रब्लेम फैसा थाखानि थाखाय, बेनिखायनो आङो एसे हेल्प मोननो लुगैयो। गोसो गुदुं बिथांमोना होखानाय एकाउन्ट नाम्बार 402349111033 IFSC नं SBIN 001694 एकाउन्टनि गेजेरजों मदद हरनो हागोन। गुवाहाटीआव खुंजानो गोनां इयुथ अलिम्पिक गेम्स 2022 नि थाखाय चिरां जिल्लानि बदियागुरि गामिनि निखावरि नखरनि गेलेगिरि रैसुमै बसुमतारीया सायख'जादों। आसाम रायजोआरि काराटे एस'सिएशननि बानजायनायाव खुंजानाय आसाम रायजोआरि काराटे चेम्पियनशिप 2021 आव ब्रन्जनि मेडेल देरहासारनो हानानै सोलिफु दाननि 23 निफ्राय 27 जुलाइसिम गुवाहाटीआव खुंजानो गोनां इयुथ अलिम्पिक गेम्स 2022 नि थाखाय चिरां जिल्लानि बेंटल ओनसोलनि बदियागुरि गामिनि हाजिरा मावनानै जिउ खुंबोनाय खेत्रेम आरो रहिला बसुमतारीनि फिसाजो रैसुमै बसुमतारीया सायख'जादों। गोबां खस्थ'नि गेजेरजों नाजाथाबबोनाय निखावरि नखरनि फिसाजो रैसुमै बसुमतारीया गोलाव लामा हान्थिलांनो सरकार आरो रायजो राजाफोरनिसिम मदद हेफाजाबनि थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों आरज गाबहरदों। सुबुं अनफावरि आरो गोसो गुदुं सुबुंफोरा 6901734288 नम्बराव सुलु लानो हागोन आरो रैसुमै बसुमतारीनि एकाउन्ट नाम्बार 402349111033 आव मदद हरनो हागोन। खुलुमबाय, आं बेंटल बदियागुरिनि। नामा आंनि रैसुमै बसुमतारी। आसलथे नैबे खेलाखौ माब्रैहाय जागायजेननानै गेलेनायखौ? आङो दा 2 इयार्स हाबगासिनो दङ आं प्रेक्टिस खालामनाया। आङो थांनाय गुवाहाटीआव गेलेनाय समाव आं बहुत खस्थ'यै थांनो मोनदों सारमोननि हेल्पआव। एक्चुअली मा खेला गेलेनानै देरहाना फैनाय? आङो गुवाहाटीआव अल आसाम स्टेट गेमाव गेलेनानै ब्रन्ज मेडेल मोननो हादों। आरो मा थांखि नेक्स्टआव? आंनि थांखिया हारिखौ जौगाहोनाय एबा आंनि आथिङाव गसंथानो हानाय। खोनानो मोनदों नैबे मासनिनो टेस्ट 27 आवहाय खेला जाबावगोन। खेला जाबावगोन। औ, फैबाय थानाय समावबो गुवाहाटीआव दङ 23 आव, बेयावबो थांनो थाखाय आंनो एसे हेल्प नांगौ। माबायदि रेडि जानानै दङ नोङो? आंथ' दा बहुत खस्थ'आव दङ, प्रेक्टिस खालामगासिनो एनि टाइम। मा आसा खालामदों, देरहागोन ना? आं आसा खालामदों आं देरहागोन होननानै। सरकार आरो रायजो राजानिसिम माबायदि हेफाजाब लुबैयो? सरकार आरो रायजो राजानिफ्राय आं हेल्प लुगैयो, एसे आंनि थांबाय थानाय खेलाफोरखौ आं देरहालांनो हानो थाखाय एबा हेल्प मोननो थाखाय। आं गेलेबाय थानाय आङो बहुत प्रब्लेम फैसा थाखानि थाखाय, बेनिखायनो आङो एसे हेल्प मोननो लुगैयो। दा अबेयाव सोलोंथाइ लागासिनो? आङो बेंटल एमबि स्कुलाव सारिदिङाजों आं प्रेक्टिस खालामजाबाय थायो। बाखि बिनि अनगा लेखा फरायनायफ्रा बेसेबां थाखोआव फरायो? आं क्लास 10 आव फरायो। मेट्रिक होगोन? मेट्रिक होदोंमोन, ओमफ्राय गाज्रि जानानै होफिनगोन। मा बुंगोन मादै जे नोंथांनि? खुलुमबाय फिसाफोर, मोजाङै मोजां आंनि फिसाया गेलेलांथों, देरहालांथों। खस्थ'बाबो आं नाजागोन, रोंनांगौसो, देरहालांनांगौसो, मोजांसो जालांनांगौ। जोंना न'खरा गरिबबो, अबस्था गैया। बिदिनो थाइसे थाइनै खामायनानै हरो आङो, नायोबो, फिसाफोरखौ फोरोङोबो। जानाय गैया नालाय हाजिरा मावनानै जायो जोङो। ओमफ्राय आंलाय माथो बुंनो रोङो, बांद्रायबो बुंनो रोङा। बेसेबांसिम फोरोंनो सानदों बिदि खेला दुलायाव? खेला दुलायाव आङो मोजां देरहालांबाय थाथों, गेलेबाय थाथों, जौगालांनांगौसो जोंना फिसाफ्रा। हागौमानि देरहालांनांगौ, देरहासारनांगौसो। मोजां खामानि मावलांनो हाबानो मोजां, जोंनोबो बिमा बिफानोबो जौगालांबानो
जोंनोबो मोजां जाहैयो रायजो राजाबो मोजां गामि एरियायावबो जोंहा मोजां मोनजागोनबो सरकारनिफ्राय रायजो राजानिफ्राय माबायदि अननाय मोनखो दिनै सोरखारनि थाखाय आङो अननायखौ लुगैयो हेफाजाबखौ लुगैयो रायजो राजायाबो जोंना बिदिनो देरहालांबाय थाबा अनलांगोनबो रायजोफ्राबो ओंखारगोनबो आखायावबो लागोन मोजां मोजां गेलेलांबाय थाथोंसै देरहालांबाय थाथोंसै न'खराव आरो सोर सोर दं न'खराव जोंना फेमिलिया गासै बिमा बिफा 7 जनानो जायो फिसाफ्रा आंना साबा 2 हिनजावसा 3 फिसाला दङ आरो बारा गिदिर नङा बेनो फार्स्ट फिसाजो देरसिना खुलुमबाय बयनिसिम आंनि मुङा दिङा बसुमतारी आङो बेंटल काराटे ड' क्लाबनि आङो काराटेनि कचार आङो ओमफ्राय दा आंनि स्टुडेन्टआ सासे दानि फैबाय थानाय आसाम इउथ अलिम्पिक गेम्सआव 23 निफ्राय 26 लानायावहाय बेहाय बियो बाहागो लानोहाय बियो खाबु मोनदों सेलेक्ट जादों दा आंनि बुंनांगौआ आरो आंनि सायाव आं गोजोननाय फैदों आरो आंनि स्टुडेन्टआ जाय बेबायदि सेलेक्ट जानो हानाया माबायदि बाहागो लायो बियो बाहागो लानायाथ' बिदिनो मोजाङै बाहागो लायो आरो खस्थ' खालामो न'खराव एसे थाखा फैसानि अभाबबाबो एसे खाथिनानैबाबो गावखौहाय नाजायो गावा नाजायो आरो दा नों फोरोंगिरि जानानै ओमफ्राय दा बे स्टुडेन्टनि सायाव नों मा बिनि सायाव जेनेबा रायजो राजाखौ मा बुंहरनो गोसो जेनेबा माखासे अनसुंथाइफोर दा जाय बिथाङा सेलेक्ट जादों बियो बिदिनो गरिब अबस्था न'खरनिफ्राय गैजायै न'खरनिफ्राय फैनाय जादों दा गेलेनांगौ होनबा सासे स्पर्ट्सनि खेला गेलेगिरि जायोबा बिराद थाखा फैसानि गोनांथि जायो बिदिनो खसाबफोर बायनायावहाय ड्रेसफोर बायनायावहाय दामा गोसानो बिदि जायो ओमफ्राय दा बेखौहाय बायना होनो थाखाय एबा बायनो थाखाय एसे गावनि थाखाय अभाब जायो आरो दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोननिसिम आं खावलायनाया बेनो दे नोंथांमोना एसे सहाय होनो हायोबा मोजां जागौ आरो दा जोंनि क्लाबनि बे मोनसे अभाबा बेनो दे जों बिदि अखा बांखा हायो आरो जोङो स्कुल कम्पाउन्डआवसो जोङो प्रेक्टिस खालामनाय जायो बे स्कुल कम्पाउन्डआवथ' बिदि फर्मेलि एलाउड गैया नो प्रिमिसेस होननानै सरकारनिफ्राय बिदि हरनाय जायो होमबाबो सारमोना बिदिनो नायनानैहाय जोङोहाय एलाउड होनाय जाबाय दा जोङो अखा बांखानि थाखाय जों मालाबा समाव बिदि लांदां फोथारावहाय जोङो बन्द' खालामनांगौ जायो प्रेक्टिसखौ जोङो दोनथ'नांगौ जायो दा बेनिखायनो जोङो फिसा मोनसे हलफोरबो जोङो मोननो हायोबा बिराद मोजां जागौ आरो